खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दख'नानि भिडिअ लानानै फैबावबाय थ' दायो 20 तारिखसिम गासैबो अफाराव सोलिगासिनो दङ जाय दख'नाफोरखौ आङो देखायगोन एकदम एखेबारे 6000 3000 3500 मा होनो 2700 2800 नि दख'ना 1800 फोरनि दख'नाखौ एकदम नोंथांमोना गोसो बायदि दायो अफाराव मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो माने ओरैबादि मोजां क्वालिटी गोजा गासैबो दायो क्रिसमासनि अफाराव होबाय आरो आङो सोलिगासिनो दङ दायो नायदो नाय आब'मोनाखै ओरैबादि मोजां बे कफि कालारखौ नोंथांमोना मोनफावसिगोन सफैबावबाय एकदम थाखायाखै मैयासो होनानै थांदोंलाय मोनारोमनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बेफोर गासैबो 1500 नि दै डेलिभारी चार्जेस एक्सट्रा लानाय जानाय नङा दायो नायदो नाय आब'मोन आगैमोन गोजा कालारावहाय गुफुर मिन एरनाय ओरैबादि मोजांखा बेखौबो दायो नोंथांमोना 1500 मोनगोन डेलिभारी चार्जेस एक्सट्रा लानाय जानाय नङा जायनो नांगौ जेरावखि अल ओवर द इन्डिया नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन दायो नायदो नाय आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा नाय सनालि कालारावहाय बेखौबो दायो नोंथांमोना मोनसिगोन थाबैनो अर्डार होना लादो अनलि 1500 दै बारा नङा अनलि 1500 बेबो डेलिभारी चार्जेस एक्सट्रा लानाय जानाय नङा रावनिफ्रायबो नायदो नाय आब'मोन आगैमोन ओरैबादि डिमान्डआनो बारा बियो ओरैबादि डिमान्डआनो बारा नेयो मेंग्लिलायबाय आरोना माखासेफ्रा दायो खुनुरुखुमै आङो रिस्टक खालामफिनबाय ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो अनलि 1500 नो हरदों आङो अफारावहाय दायो ओमफ्राय मा होनो जायफ्रा गोजाननिफ्रा अर्डार हरो आरोना नोंथांमोननियाथ' माने गामि गोथौफोरनिया अनलाइन करियर सार्भिस जोंनो थांगोन ओमफ्राय माखासेफोरनिया जायफोरना नेशनेल हाईवेनि खाथि जायगाफ्राव गोग्लैयो बिजनी बङाइगाव सापागुरि ओरैहाय गसाइगाव क'क्राझार नोंसोरो जायनोहाय थाबैनो नांगौ क्रिसमासनि थाखाय गासैजोंनोबो आङो बासजों हरफाजोबगोन थाबैनो अब्ला रिसिभ खालामनो हागोन जायफ्रा बेंटल फारसेनि सान्तिपुर फारसेनि रुनिकाटा ओरैजोंनिखौ गासैनिखौबो आङो हरगासिनो दङ बासजोंनो दादगिरि बासजोंहाय नोंथांमोना लाखिनो हागोन दिनै दानिया बयनिबो मोजां मोनजानाय बयजोंबो मोजां मोनजानाय अनजानाय एकदम बटल ग्रीन कालारा रिस्टक जाफिनबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दिनै आब'मोन आगैमोन बे पेरट कालारखौबो नोंथांमोना मोनसिगोन सफैबावबाय बेबो रिस्टक जाफिनबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओमफ्राय बे जारागुरि ओमफ्राय बाजुगावथिंनिया न'आवहाय फैगासिनो दङ एब्र'हाय न'आवहाय फैनानै नोंथांमोना लांफैनो हागोन जुदि फैनो गोसोबा एकदम माने 1300 1400 गाहामनिनो मोनलांगोन आरोना न'आव फैयोबा नाय आब'मोन आगैमोन दानिया नायदो पद्मनि दानाय आरोना बेयो ओरैबादि मोजांखा बेबो गाननोहाय गुरै आरो सफ्ट मोनसेबो लरेस गैया नै जोनाय गैया आरो साद्रियावहायबो ओरैबादि मोजां दायो बेफोरखौबो नोंथांमोना फुल अफारावहाय मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो नायदो नाय आब'मोन आगैमोन बे कफि कालाराबो सफैबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो पद्मनि दानाय ओरैबादि मोजांखा गासैबो अफाराव मोनजोबगोन दायो अल इन्डिया डेलिभारी मोनगोन अल इन्डिया डेलिभारी फ्री दायो नायदो नाय आब'मोन आगैमोन ओरैबादि डिमान्डखा बेबो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लाखादो ओरैबादि गुरै आरो मोजां जायनो सहैबाय जायनियावनो मोनहैबाय ओरैबादि फसायखादों आरोना बेखौहायबो पद्मनि दानाय दायो फुल अफारावहाय होगासिनो दं आङो एकदम अल इन्डिया गासैयावबो डेलिभारी फ्री ओमफ्राय जायफ्रा गोजाननि बेंगलर चेन्नाइ तामिलनाडु दिल्ली मुम्बाइनिफ्राय अर्डार खालामहरदों नोंथांमोना क्रिसमासाव गाननो थाखाय जुदि थाबै नांगौब्ला नोंथांमोना एसेनो डेलिभारी चार्जेसखौ हरदेरबानो आङो फ्लाइटजों हरगोन माखासेनिखौ आं बेबादिनो हरगासिनो दं बेंगलर फारसेनिखौहाय जायफोरनो नांगौ थाबैनो क्रिसमासाव गाननो थाखाय क्रिसमासनि सिगांनो सहैनांगौबा नोंथांमोना एसेनो डेलिभारी चार्जेसखौ हरोबा आं फ्लाइटजों हरगोन आरोना दानिया नायदो नाय आब'मोन बियो सिरथाबा पियर पद्मनि आरोना बेयो पियर पद्मनि जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजां सफ्ट क्वालिटी ओरैबादि मोजांखानाय साद्रिखौबो नायनानै लादो अल बडि लाइबाव आरोना ओरैबादि मोजांखा बारा
एकदम मोनाखै आङो मालफोरखौनो लिमिटेड स्टकआव दं जायनि नांगौ थाबैनो अर्डार होना लादो दानिया नायदो नै आब' मोनाखैमोन लेटेस्ट कालेक्शन ओंखारनाय आरोना बेयो डिजाइना एसे माने फुजानिफ्रायनो फानदोंबाबो बे डिजाइना हायबाबो माने बे कालार गैयामोन आरो बे कालारा लेटेस्ट क्रिसमासनि थाखाय बानायनाय जादों जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो एकदम सेन्टा क्लज बादि नुथारो आरोना गोजा दखनाजोंहाय गुमु मा होनो ब्लाउज नङाबा गुफुर ब्लाउजफोरजों गानबा ओरैबायदि समायफ्लेखागोन ओरैबायदि मोजां पियर पद्मनिनि जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि मोजां लेटेस्ट कालेक्शन ओंखारदों आरोना बेखौहाय दाखालि माने होफैब्रबदोंमोन माने कयेकटाल' होफैदोंमोन ओमफ्राय बियो सेल जाजोब्बाय सासे आगैया नेयै मेंगुलायबाय आरो बेखौहाय खुन्दुङानो जोबनानै थानायखायनो दानो हायाखैमोन दायो नै सफैबाय आरोना खुन्दुङाखौ मोनबाय दानो हाबाय फाइनालि नै पियर पद्मनि जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो लेटेस्ट कालेक्शन ओंखारनाय दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि मोजांखा बादामालि कालार गुफुर मानसिफोरखौथ' बेरग्रांलायखायो आरो बिदि कालारा ओरैबायदि समायनाखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो खाना बाबा नों इदि माने डिस्टार्ब खालामोब्रा हामालै दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि मोजां बडि कालारावहाय बेखौबो दायो मोनगोन नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबायदि मोजांखा आरोना पद्मनि दानाय नायदो नै आब'मोन आगैमोन आरोबावनो ओरैबायदि मोजांखा पद्मनि दानाय डिजाइनाबो लेटेस्टनो ओरैबायदि समायना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो गासैबो अफाराव जोबदै दायो गासैबो अफाराव 20 तारिखसिम अफार मोनगोन नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार खालामना लादो ओमफ्राय न'आव फैग्राफ्राबो न'आव फैनानै लांफैनो हागोन नै आब'मोन आगैमोन बयजोंबो अनजानाय मैनाथि कक'नाट ट्री दखनाया फैबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबायदि मुस्किल आरोना माने डिमान्डआनो जोबनो रोङा आरो ओरैबायदि मोजां मोनजानाय माने सिनि क्वालिटिया मोजां नालाय बयबो मोजां मोनजोबो आरो बेखायनो नै नायदो साद्रिनि डिजाइना एबारनि हले एसे बेलेग सफैदोंलाय दे जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन जायफोरनो नांगौ आरोना क्रिसमासाव गाननो थाखाय ओमफ्राय माखासेफ्रा फास्टिं प्रेयार थानायफ्रावहाय जोंना मा होनो आइजोफ्रा गानलायो आरोना ओमफ्राय बाथौ फुजा होनायफ्रावबो गानो जायफोरनो नांगौ एकदम गुफुराव गुफुर दानाय ओरैबायदि मोजां सफ्ट क्वालिटी पियर पद्मनि थाबैनो अर्डार होना लानो हागोन नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि मोजां बडि कालारनि नैबेबो पियर पद्मनिया सफैबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो एब्र'निया नै साद्रिया एसेनो बेलेग सफैदों आरोना बे गांसे ओमफ्राय मामि साद्रि गांसेखौ देखायबावलाय बे दखनाजों एखेखा औ एखेयानो ओमफ्राय आरो मोनसे दंबावो आरो साद्रिया दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन बेबो नै साद्रिया मोनसे ओरैबायदि मोजां खादो ओरैबायदि मोजां अल बडि गोजा गुरै सफ्टल' पियर पद्मनिनि दै बेयो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि मोजां बेबो ओरैबायदि डिमान्डखा डिमान्डआनो जोबनो रोङा जायनो नांगौ थाबै अर्डार होना लादो पियर पद्मनिनि बेखौबो मोनफिनसिगोन स्टकआवहाय सफैबावबाय थ' बिदिबा आब'मोन आगैमोन दिनैनि बे भिडिअखौहाय आङो एसेयावनो दोनथ'बाय एसेबांल' कालेक्शनखौ आं देखायथ'बाय माने आङो नेक्स्ट भिडिअ बानायबावगोन मानोना भिडिअ गोलाव जासिगोन नालाय नेक्स्ट भिडिअखौहाय आङो रिल्स देखायसिगोन आरोना रिल्सआवहाय आं फेसबुकआव होसिगोन पियर बेवहाय एकदम मा होनो प्रिमियाम क्वालिटिनि मोनगोन ब्रेन्डनि बादि सेम क्वालिटियानो सोरबाथ' ब्रेन्डनि नामबो दोनबायदां मोनथिला आंथ' दाग्रानिफ्राय डाइरेक्ट लाबोनाय नालाय दा आंनियावहाय माने बेबायदिनो प्रिमियाम क्वालिटी सिथा प्रिमियाम क्वालिटी जायफोरखौ 3000 3500 आव बायनाङो बेफोरखौ गासैखौबो नोंथांमोना दायो 2600 नि गाहायावनो मोनगोन ओरैबायदि मोजांखा प्रिमियाम क्वालिटी दायो अफारनि थाखाय आं बेबायदि हगारदों अफारावहाय नोंथांमोना मोनगोन थ' नेनानै थादो आब'मोन आगैमोन बयनिबोसिम गोजोन्थों